Kipernya Korea, defendernya Korea. Kipernya एकदम solid. Solid. खेलायाबो खेला ओरैबायदि आगुन Korea खारावबो जालायाखै रावबो माबा जालायाखै बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयोमोन चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका बिसिडिसिनि सिङाव थानाय सेसा दखानाव दा बेयाव बेबायदिनो फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदोंमोन ओमफ्राय दिनैनि खेला गेलेदोंमोन जाहैबाय 2 नं अक्सिगुरि भार्सेस 3 नं अक्सिगुरि दा मोननैबो टीमा हायार दङ ओरैबायदि सांखाथिक आरोना खेलाया दा आङो मेन खेलाखौहाय आङो देखायनाय जायाखै मानो होनना बुङोब्ला फार्स्ट टु लास्ट गल सोलायनो हायाखै आरो बिसोरो ओमफ्राय दायो आङो टाइब्रेकार गेलेदों बे टाइब्रेकार खेलाखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थांगासिनो दङ दा नायलांनो हागोन दा दिनैनि खेलाखौ गेलेगोन जाहैबाय सेमि फाइनाल हिसाबै गेलेगोन ओमफ्राय बेयाव जायनो देरहागोन बेनो माने फाइनाल गेलेहैनो मोनसिगोन ओमफ्राय दायो सेमि फाइनाल जासिगोन दा बहुत मानसिफ्रा नायफैदों नै दा ओरैबायदि खेलाया इन्टारेस्टिं जागोन दायो फार्स्ट टाइमाव जासिगोन 3 नं अक्सिगुरिनि आरो फुरा हायार गोजाखा 2 नं अक्सिगुरि भार्सेस 3 नं अक्सिगुरि आरो दा फार्स्ट टाइम जासिगोन दायो 3 नं अक्सिगुरि दा नै केपाराबो डेन्जारखा अब्ला नायदो लोगोफोर माबायदि जोयो हाबबाय डेन्जारेसल' सोदों आरो बला हाबबाय दे बा नायबाय था जेखिजाया जा आङो देखायनोसै आरोना ट्राइब्रेकारखौबो ओरैबायदि आगुन जाखादों दिनैनि खेलाया मथा मथि टीमानो ओरैबायदि डेन्जार गोजौ गोजौ लाम्बु लाम्बु गोजाखा राखाव गोजाखा जों बायदिया 10 फुटलाय गोजानाव थांखागोन आरो गाजाब्ला ओरैबायदिखा ओमफ्राय दायो बेसेबां जोगोन गरसे देरहाबाय 3 नङा 2 नङा सोनो रोङाखिसै नायनो रोङा रोङालै बिसोरो रोङालै नों जेराव थाङो बिनिफ्राय आगानसेल' बारायनो मोनो दा जोबावनोसै नै डेन्जार लागावबाय बिसोरबो बुथेबाय बुथेबाय दे डेन्जारनो ओरैबायदि आगुनल' खादों नोंनि खेलाया सिनखौ नाया खेलाखौसो नायो लासित सिनखौ नायरा सिन बारनायखौ आगानखौ नाय गल हाबनायखौसो नायो दायो जोबावसिगोन नै दुइनो जोसिगोन मा बायसानि जाखोलै खिन्थु खेलायाव डेन्जारमोन आरोखि खेलाखौहाय आं खेबनाय जायाखिसैना खेलायावलाय मथा मथि बेबायदि आं नुवाखैलै इसेबो खेलाखौलाय गनायनांगोन आरो ओरैबायदि डेन्जार गेलेखादों खिन्थु दा जोबावसिगोन नै डेन्जार गोजाखा केपारा हमजोबखायो मोननैबो डेन्जारखा नुबाय दा लोगोफोर दिनैनि खेलाया माबायदि डेन्जार आं फुल होखागोन दे ट्राइब्रेकारखौहाय ओमफ्राय फाइनाला गाबोन जागोन आरोखि गाबोन 9 थारिख दा सुनिबार गाबोन जागोन सेसा दखाननि आमथिखा बिसिडिसिलाय दा आमथिखा बिसिडिसिनि सिङाव थानाय सेसा दखान
डेन्जार खा नै मावबावसिगोन हमजोबलायखायो नुबा किपारा मा रोखोम खना खना जोलाबो हमजोबलायो डेन्जार गरसेबो सोनो हाया किपार होनला किपार बिदिफ्रासो दा नै किपारा नायदो नै डेन्जारखा डेन्जारखा हमजोबलायखायोलै आयो औ नै आरो बुथेबावनायसो दे एखौबो नायदोल' नै थामल' बुथेबायो बिलाय मोनबायमोन बिसोरो दङालै बिसोर गरनै बिसोर गरसेबो सोनो हाया जाना होबायना एफाग्राब बुथेना होबाय किपारा गरसेबो सोनो हाया खेलायावलाय खेला दाहोनसै खेलायालाय आगुनरा नै नायबावदो हाबनांगौ माथो साइसाव बिदि जोनांगौरा बुथेना सोनांगौ बुथेना सोलासो ब्र' नैसिना साबा जाबाय दहाय गरसेखौ सोथारनांगौ बिसोर बेखौ बुथानो हागौ जाबाय बेखौ बुथारना ओमफ्राय द्र' जायो नायबावदो नै हाबलेयो एबार दा देखाबाय आरो बे बांसिन रंजाखायो नै सोरनि मा जादखौ नायना माबायदि मोनखो बिराद खुसि खुसि सथिबो हायरफ्रा डेन्जार खादा डेन्जार माने डेन्जार किपारा बरिया डिफेन्डारा बरिया ओरैबायदि किपारा एकदम सलिड सलिड खेलायाबो खेला ओरैबायदि आगुन बरिया रावबो जालायाखै रावबो माबा जालायाखै ओमफ्राय दा ट्राइबेकाराव जों थिंनो अक्सिगुरिया देरहासारनायनि थाखाय जों ओरै हामबाय ओरैबायदि खुसि ओरैबायदि फाव लागा दा बेबायदि आरो